I, Sri Charan Boro, do swear in the name of God that I will bear true faith and allegiance to the Constitution of India as by law established, that I will uphold the sovereignty and integrity of India, that I will faithfully and conscientiously discharge my duties as a minister for the state of Assam. बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै मोननैसो रादाब लाना फैबाय। आङो सिगाङाव मोनसे भिडिअ क्लिप होखाबाय। भिडिअ क्लिपआ बेनो सिगाङाव जायखौ आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायदोंमोन माखासे सर्सनिफ्राय मिथिनो मोननानै दिनै बे मोगथां महराव मोनफुंबाय। थारमाने बुंबाय थादोंमोन कि इउपिपिएलआ बै समाव इउपिपिएलनि जेनाखि माखासे कर्मीफ्रा बुंदोंमोन बिपिएफआ हारसिङै सरकार दानो हानाय नंला, बिथांमोना बिजेपिजों थानांसिगोन। ओमफ्राय गोबां माखासे पलिसि इलेक्सन समाव सोलिदों होननानै बिथांमोना बुंदोंमोन। आङो नंगौना नङा आं बिदि सन्देह लाबाय थादोंमोन आरोखि, नङा खोमालै बाहा 28टा गाहाम देरहानायावलाय बोरै जादों सिंगल सरकार दागोन आं सानदोंमोन आरोखि दा। ओमफ्राय लासैनो ग्रोब ग्रोब जाबाय, चिफ साराबो बुंबाय, ओरै माखासे बुंबाय थाबाय हाग्रामा महिलारी सारा। दा गमामा दिनै क्लियार जामारबाय कि आसामाव स्टेटआवहाय केबिनेट मिनिस्टार हिसाबै दिनै चरण बर' सारखौ एमएलए चरण बर' सारखौ होनाय जाबाय सासे मिनिस्टार हिसाबै। 6 मास दंबावो थेवब्लाबो बिथांखौ होबाय आरोखि। थारमाने एलायन्सनि खाथिरावहाय बेखौ माने होनाय जाबाय। दा दिनै अभारटेकिं लाबाय, समायखिरा लाबाय एसे केबिनेट मिनिस्टार हिसाबै। दा मिथिया इउपिपिएलजों एलायन्सआव दा दंना गैला बेखौ मिथिला। दा इउपिपिएलनिफ्राय उरखावगोरा ब्रह्म बे सारा केबिनेट मिनिस्टारमोन। दा मा खालामो फैबाय थानाय समावसो मिथिसिगोन आरो खिथासिगोन जे बिथांखौ थारैनो बोखारमारो ना मायो। आरो लोगोसे दिनै स्पष्ट भाबै हाग्रामा महिलारी सारा फोरमायनानै होबाय जे माबायावहाय बिटिसिआवहाय माने डेपुटि स्पिकार हिसाबै बिजिरग्रा नार्जारिखौथ' होखासिगोन आरो सानै EM होनो थांबावगासिनो दं होननानै बुंदों। दा सोर सोरखौ होयो बे आंनि बुंनाय बाथ्रा नङा, बियो हाग्रामा महिलारी सारानो बुंनाय। दा बेनिफ्राय आं साफ्रोमबो जोंनि बिटिआरनि दैदेनगिरि फोरखौसो आं खावलायनो नागिरदों, जायफोरनाखि खुनु बुजिया, पलिटिकेलनि जेबो नलेज गैया, पलिटिकेलनि बाथ्रा लानानै जों गावजों गाव बखियो, माने माबा मोनसे जालायबाय थायो। दा बेफोरखौ जों मानो बुजियाखै दिनै रोखा मोनबायना। खारन हाजारखि होन, हाजार होन, सोरबा माबायानो होन, जायखि इउपिपिएल बिपिएफनि अनगायैबो गुबुन सोरबा पलिटिकेल हान्जाया फैयाथों मानो, हारसिङै मेजरिटि देरहाथों मानो, थेवब्लाबो बिसोरो स्टेटआव सोर दङ बिजों थाखानांगोन। कंग्रेसआ दंबा कंग्रेसजों थानांगोन, बिजेपि दंबा बिजेपिजों थानांगोन। नोङो थांनाय गोलाव समावबो नाहर, बै समाव हाग्रामा महिलारी सारनि दैदेनबोनायावबो बिथांमोना मालाबा कंग्रेसजों थानांदों, मालाबा दिनै बिजेपिजों थाबोनांदों। नाथाय दाखालिसो थांनाय 5 बोसोराव इउपिपिएल एबा प्रमद बर' दैदेननाय बे हान्जाया बिटिसिखौ सालायबोबाय, सासन खालामबोबाय। नाथाय सासन हानायनि गेजेराव मा मोनगोन, गोबां माखासे बिपिएफनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन जे बिथांमोननि सरकारा मिस'लिया, हारसिङै सरकार दानो हायाखै, बिसोरो मिस'लियासो। जिएसपि ओमफ्राय जिएसपि थाबाय, बिजेपि थाबाय आरो इउपिपिएल थाबाय, बे मोनथामजोंसो बिसोरो लोगो नांनानै माने सरकार दादों, बे खोथाखौ बुंदोंमोन। ओंखायनो बिदि होननानै गोबां माखासे मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथांमोना माखासे इलेक्सन जेब्लानाखि बिथांमोनहा माबा खालामदों, इलेक्सननि थाखाय बिथांमोना जेब्ला फोसावदों मेल खालामदों, बे समाव गोबां बाथ्राखौबो बुंनानै फैदों होननाय बिसोर मोनथिदों। दा नो डाउट इउपिपिएलआबो बुंदों। दा बाथ्राया जाबाय मा, जोङो बुजिनांगोन पलिटिक्सआव रावनिबो थाखाय पारमानेन्ट नङा, आरो जों पलिटिकेलाव माब्लाबाबो जिबनावबो पारमानेन्ट साननानै जों सोरखौबा दुखु मोननाय, सोरखौबा गाज्रि मोननाय, सोरखौबा बुनो जोगोमनाय, सोरखौबा सोनो जोगनाय, बिदिजों मालाबाबो पलिटिक्स जाया। आरो जिबनावबो दागिले दिनै क्लियार जाबाय। दिनै जुदि बुंफिनलायोबा दा ससियेल मिडियाआव गोबां लिरसोलायगासिनो दङ। दिनै इउपिपिएलनि माखासे दैदेनगिरिफ्राबो दिनै माबाखौ बुंबाय, बिपिएफखौ बुंगासिनो दङ, पावार फांसन गासिबो गोहोआ माने लांजाजोब्बाय। दिनै फुजानि माखासे नटिफिकेसन, स्टेटआवथ' नोङो उफाय गैया, नों डिसिआसो डिक्लेयार होयो। स्टेटआवहाय डिसिआ मोनसे डिस्ट्रिक्टआ डिसिनि आन्दाराव थायो नालाय, दा बे हिसाबै डिसिआ सामलायो, दा बे हिसाबै डिसिआसो डिक्लेयार खालामगोन। आरो दिनै बिटिसिआवबो जों नुबाय, दा बिटिसिआव डिसिआ माबा खालामनाय आरोखि, माने लकेल हलिडे हिसाबै मंगलबाराव कालि फुजानि थाखाय फोसावनाय जादों। दा बेखौबो दिनै डिसिआसो माने अर्डार होदों। खिन्थु थांनाय समाव जों नुदोंमोन कि प्रमद बर' दैदेननाय समावहाय प्रमद बर'आसो बेखौहाय बिटिसिनिफ्राय बेखौ डिक्लेयार खालामनानै होनाय जादोंमोन आरो हलिडेखौ, बेखौ जों बयबो मिथिगौ आरो नुदों। दा बेनिखायनो आङो नोंसोरखौ बुंनो नागिरनाया जाबाय मा, रायजो राजा नोंथांमोन आरो जोंनि मोननैबो हान्जानि बा गुबुन गुबुन हान्जानि दलनि दैदेनगिरि नोंथांमोना सिन्था खालाम, दिनै जों फेसबुकआव मालाबा इउपिपिएलखौ बखिसिगोन,
मालाबा बिपिखौ बखिगोन मा लाब जानो नोंसोरो दा दिनै सिगां समाव बिपिबो हाजार हाजार रायबाय इउपिपिएलखौहाय एलायन्स गभर्नमेन्ट बिजेपि मामाजों माबा खालामजाजोब्बाय मामाजों ओरै थोरै खालामजाबाय हेन टेन खालामजाबायनो दाना मा बुंगोन दाथ' आरो फिन नों इउपिपिएलनि मानसिफ्रा बुंफिनसिगोनलै दा नोंसोरखौ दालाय माथो मामानि गासिबो माबाजों सोरजिजोबनांबाय होननानै बुंगोन ना बुङा निस्सय बुंगोन ओंखायनो नों गामि ओनसोलाव जोङो पलिटिकेलनि जोङो दैदेनगिरि एसेबां माबा जानानै थानो नाङा गामि ओनसोलाव जायफोर दैदेनो जायफोर थायो बिसोरो बुजिनांगौ आरो मिथिनांगौ पलिटिक्सआ बयनिबो थाखाय रावनिबो थाखाय पारमानेन्ट नङा बेयो रावनिबो थाखाय पारमानेन्ट जानो हाया बेयो बयनिबो थाखाय टेम्परारिसो दिनै नोङो बे पार्टियाव दं बेयाव ओंखायनो आं आगोलावनो बुंबाय थादों पलिटिकेलाव थानानै बिराद गरामि खालामग्रा खायसे इउपिपिएलनावबो दङ आरो माने बिपिएफनावबो दङ बा बिजेपिनावबो दङ आरोखि ओंखायनो बुजिनो सोलों सानसे नङा सानसे सोलोंनानै गावखौनो एक्सपार्ट खालामनो नाजा आरो रोंनानै गावखौनो माबा मोनसे समाजाव दिन्थिनो नाजा आं बेखौनो खावलायबाय दा नुबाय बिजेपि आरो बिपिएफ अलरेडि दिनै बिथांमोना एलायन्सआव इन्डिया एलायन्स जानानै सौगा दासिगोन दाबाय आरोखि बेखिनियाव फोरमायबाय थेंक इउ